खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 9 फेब्रुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जाब्रबथायनिफ्राय बारग'गोन, गोसोआ गिलुं गिलुं मोनगोन, साना गिनायजों बारलांगोन। वृष राशि देहानि साख्रुब सुख्रुब जानायफोरा गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन, जानो लोंनो खहाबनाय नङा, जेंना गोनां सान। मिथुन राशि नाजाथाबनायनि फिथाइखौ मोनगोन, साननाय जाफुंगोन, फंबायखौ हेफाजाब होनो हागोन। कर्कट राशि साना मोजां नङा, सोरजोंबा नांज्लायफ्लांनो हागौ, साना बायदि जेंनाजों बुंफबनाय जागोन। सिंह राशि गोथार सान, गोसोनि साननाय जाफुंगोन, बिमा बिफानि बोर सारस्रिनाय मोनगोन। कन्या राशि गोसोआ दिदोम गैयै जागोन, गावनि खोथाफोरखौ लाखिनो हाया जागोन, सानै हयै बाथ्राखौ बुंनाया मोजां। तुला राशि आय गोनां खामानियाव आखाइ होनो हागोन, नखरनि गोनांथिफोरा बाङाय जालांगोन, मोजां सान। वृश्चिक राशि समाजाव बिमा बिफानि मान लाखिगोन, मोजां खामानि मावनायनि बयजोंबो अनसायजागोन, मोजां सान। धनु राशि गाज्रि सान, गुबुननि गाज्रि खैसार सानायाव गोग्लैनो हागौ, बिफानि बोसोन लानाया गाहाम। मकर राशि देहाया लोरबां जानो हागौ, समाजनि गेदेर बिबान मोनगोन, गावखौनो जोथोन लानांगोन। कुम्भ राशि खुसिनि सान, गोसोनि खोथाखौ गावनि मोजां मोननायनो फोरमायनो हागोन, साना गाहामै बारलांगोन। मीन राशि खाफाल गेवगोन, गसाइनि बोर मोनगोन, मावनाय खामानिफोरा जाफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनाया एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माला मा जानाय, जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो खाथियाव। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।